सारि गाहाम बयलाङो बिदाय पासरनोबो ताई अरो जों दिनै अरो प्रथमान मेन कारनखौ जों चिनाबो देवबिलि बिसि 50 बोसोर एसेम्बली कन्स्टिट्यून्सी इंखाय चिनाबो 4 नं करमसरा जों तिनि देवबिलि सिदं सरा ओ आमचा इंखाय अरो जों प्रथमान मेन उद्देश्य का जों दिनै चिनि 50 बोसोर मिडिल होने जागा ओ मिडिल कलायो मेन रोड किनार नेशनल हाईवे किनार अरो चिन लगे फाइमानजा चिन बरमगुरां एक्स एमएलए चिन बरमगुरां सार चिनि 4 नं करमसर ऑब्जर्वर राजेश्वर देवबर्मा ताई लगे दङ चिनि 4 नं करमसरानि वाइटिएफ नि ब्लक प्रेसिडेंट मिन्टु त्रिपुरा ताई दङ चिन बरमगुरां दजेन त्रिपुरा डिस्ट्रिक्ट वाइटिएफ नि सेक्रेटारि चिन मोस्ट सिनियर सिटिजेन चिनि माने बरमगुरां चिनि नर्थ ईस्ट त्रिपुरा जोनाल चेयरमैन कई जों दिनै अरो दिन गाहाम साल गाहाम दिनै पास नाय दिनै त्रिपुरा मथा फाउंडेशन दे अबनो रगैनो जों दिनै मिडिल जागा होननाय जों कायसा पार्टी अफिस खुलुमनाय जागा नि सिनिमुं आंनि सिनिमुंखौ पन्चायत पार्टीसरा त्रिपुरा मथानि ब्लक प्रेसिडेंट मुं शांति देव हामबाय